No. Ini begal kenapa angin sungai? Ini gaya. Hey, hello guys. Hello India. Ang जाबाय गोरिया सोमदोन. नोंथांमोना मिथिखायो जायफ्रा साबस्क्राइब खालामदों जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै दिनै आं मोननैसो जायगा बेरायनो फैदों जोंनि जायगायावनो फै मा मोनो बेफोर जोंनि गासिबो हा गोजा मा मोननाय बेखायनो गाइस आं जेबो हाग्रानि नस्थ' खालामा जिब जुनार आं फुथारनो फैयाखै जास्ट आं बेरायनो फैदों जोंनि हा नालाय मोजां गाज्रि फै Malay. Pinangalan na ng Itu bara? Itu na. Wow, ini. Itu malah apa? Hari ini sudah pergi lengna. Shari pergi. Nih, nudung. Katla bustu. Hai. Ang ni mata gede ya. Kemana-mana tuh, Pak? Lama ke di tidur apa? Lama di sana. So. Quay mà thử của cả Hai guys, hai. Patra aja kau bidang. Malah masih ibu punya musa punya om naya. Anak itu ada terkah. Resi mau ada kerja. Keren belah. Hai. Tentara saya guys. Nonton Naik beta lang video ke. Wow. Nay. Ini juga katra nih, guys. Mana katra nih? Wow. Ini देखो. Nubai guys. Wow. Siapa dia? Pergi. Ini. Chấp Phai. Hachi phai guys, hachi phai sini ada. Ini hachi phai. Jangan tunggu ini. Hijau ni video. Tamaka. Enak anda pun nak na. Nih guys, nak được. No. Ini tu lagi. Dah review kau ni. Man kyo. Habis tu lama deng deh. Lama deng di sini. Jai, boleh masuk apa sir? So Bogor kena anggap juru bayang di barai dan guys deh. Fai. Oh my god. Fai.
हेल' गाइस गोबां बोसोरनि उनाव नैबे दैमायाव फैदों गोदोब्ला जों मा लान्थं दुगैयोमोन जों बेयाव मा लुकानो थालिर नुफु माबा माबि दिनै बिराद बोसोरनि उनाव फैदों आरो बेरायनो नैबे दैमायाव गाइस 10 बोसोरसो जाबाय नामा बाट गिनायजों थायोना बयबो माबा मोनसे जागोन नामा होननानै बेखायनो नैखौबो लादों आरो जों जेबो जिब जुनारखौ जों जेबो खालामा आरोखि गाइस दै नायदो नाय एसेबां मोजां भिउ जोंनि जायगायावबो दं बेबायदि दैमा माबायदि मोसानो लोगो मोसानो मा मोसानो हारु हालाब्रा देलाय फैलाय मोसानो नामा गाइस एसे समायना जागा आयो आइखौ मोनथो आफाखौ मोनथो नै मोसा माबालाय गोजा आरो बेयाव ओरैबा गाइस जों दा ना दाननो फैदों दैमायाव गाइस ना दाननो फैदों गाइस ना दाननो गाइस नायलांबाय था नोंथांमोननि गेजेराव देखायगोन गैया गाइस गैया ना दाननो फैदों गाइस ना जिबौबो थायो दे गाइस जिबौबो गाइस जिबौ थायो गाइस एसे टेनसन गैया नै गामसा खुबाबो नै दानि केमेरामेनखौ बिसास गैया नङाय मादि खेबदों गामसा खुना होदों गाइस मा मासिबो गैयाब्रा दिनैलाय दारमासिनि ओइ गुदुरमोन दारमासि Hey guys, नोंसोरनि गेजेराव दिनै ना दाननानै देखायथारगोन आं गाइस नाय मोजां नाय गाइस मोजां नाय दै नाय मासे गावखाया नाङासै माथो गैया गैया माथो दारमासि आं बारनि बाहाय दे गैया no दै जिङाव दै सना फैदो आंनि सना नों आंजों फै सना फै नैबे गाथोनाव आंनि सनाया सानदुंबो थिखिफैयोमोन दिनै गैया नै दारमासिनि इसेबां जौफांला मानसि थायोना दैमायाव बेफोरखौ मानो गारना हरोब्रा दारमासिनि साला जों फैयो बेरायनो दुगैयो गथ' गथाय बेखौ दा गारनायसै ना इयाव बाराव फै बिराद दारमासिनि साला हेल' गाइस हेल' इन्डिया आं दिनै मासेबो ना मोननो हायासै गाइस नेक्स्टआव फैगोन बिराद मोजाङै ना सिखारखांबानो नोंथांमोना नुगोन नैबे दैमायावनो आं 10 बोसोर जाबाय नैबे दैमायाव फैयाखैमोन नाथाय दिनै फैदों दा आं खनसे बारनि आं गोदो माबायदि बारोमोन नाय ओरै बारोमोन आं गोदो ओरै जों ओरै बारोमोन गोदो ओरै गामसा खुबाबो टेनसन गैया गाइस नै दंखाया ब्रेन्डेड दानि केमेरामेनखौ बिसास गैया गाइस बेखायनो नोंसोरबो मालाबा समाव सेफटिनि थाखाय बेबायदि पेन गानखादो नङाबा खैफोद जागोन गाइस नाय आंनि हिप सलाया नै आगै सनालै फैलै आगै सनालै नै दैसायाव सानैजों